मागो दमासियाव आं अमा जालाय दाउ जालाय जाबाय थागोन आं। पें पें पेरेरेरे पें पें। मागो दमासियाव आं नोंखौ सना लायनो थांगोन आं। बिहाव बिखुनजोआ नोंखौ हरा होनब्लाबो बेसर बिबार गेजेर गेजेर लाना फैगोन। तुदुम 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 टिस। हामगोन ना हामालै मागोनि थाखाय बे मेथाइयालाय? हामगोनलै हामगोन, सुपार हिटखासो। मिउजिकखौथ' मिउजिक टेनसन लाखानाङा, माब्रै मिउजिक होनांगौ आं दङ ना। दे होमबालाय मागोनि फांसनाव मेथाइ खननो थाखाय आरो गोदान मेथाइ सोलोंबावनि, मिउजिकखौ मोजां होनां। दे जागोन दे। अ खैना नायनो थांबाय तुदुम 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 टिस। बिखुनजोआ रायना हरबाय तुदुम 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 टिस। अ खैना नायनो थांबाय बिखुनजोआ रायना हरबाय। फिसाजोआ लिंदोंमोन जोंखौ मागोआव आलासि जानो। जोंबो लांफादोंमोन थाव फिथा, एन्थाब फिथा, हारमा फिथा, सिरा दै, गाइखेर माखन। टें टें टें। लामायाव लोगो मोननाय सैमाफोरनोसो होबोबाय जोंनि फिथाफोरखौ। टें टें टें। गोसो थैयो नोंखौ सना मानो थोआ नों? तुदुम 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 टिस। अननाय होयो सना आं मानो लाया नों? तुदुम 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 टिस। फाग्ला बायदि मोनबाय आं नों नङाब्ला, थैसिगोन बायदि मोनबाय आं नोंखौ मोनाब्ला। पेरे पेरे। बालन्दा जानानै थासिगोन आं नोंखौ मोनाबोला बे जोनोमाव। सिख्लाफोरा जोंखौ साख्रि गैयिखायनो गोसो थोआ। गोसो थोगौबा मोजां मोजां गस्ला लंपेन्ट गानबाय थायो आं। नोंसोर मानो नायफिनखारा? बोरमा फान्थाफोरा बेयावसो दंफैयो माथो। ओंलै बेकार मानसि नालाय बेफोरावनो जिरायलाबायो जों। नोंलाय बहा थांनो फैदों? आंबो ओरैनो थाबायलाबायनो फैदों। न' सिङावलाय बेसां मा खालामबाय थानोलाय? नोंहा हा हु गोनां मानसि, बिजनेस खालामना जानो हायो माथोलाय। हा हु थाना मा जानोलाय, थाखा फैसा गैयाब्ला माबायदि बिजनेस खालामनो? हिनजाव लादोब्रा हिनजाव लादो, हिनजाव लाबानो गोबां थाखा फैसा मोनगोन नोङो। दानिया हाबा जाबाथाय हिनजावफोरनो गोबां थाखा फैसा हरखायो। नों बे फैसादोनो बिजनेस खालामनो हागोन। खालि नोङो हाबाल' जाग्रोदो, अब्लानो नोंनि लाइफआ सेटेल जाबायना मिथिखा। नंमारगौना भाइमोन? नंगौलै नंगौ, नंथारगौ। जों नोंखौ नंखाय बाथ्रा बुंगोन नामा? खालि हाबाल' जाग्रोदो, अब्लानो नों बिजनेस खालामनो हागोन। मेल्ला थाखा फैसा उथियो दानिया हाबायाव। मा बिजनेस खालामनो नोंलाय? हाबाथ' जानो हायो र', जों बायदिनोलाय सोरथो हिनजाव हरनोलाय? साख्रि गैया मा गैयानो? टेनसन लानाङालै नों हिनजावनि थाखाय, जों नायना होगोन ना नोंनो। कत मोजां मोजां सिख्लानि लिस्ट दङ जोंनि आखायाव। नोंनो जुदि नांमारगौब्ला जों गिरास्टिखौ खोन्थाहरनोसैनो। नङाबा सोरजोंबा लांजाबाय खिन्थु मोननाय नङा। जों नोंखौ जोंनि असे लोगो होननानैसो जोङो बै सिख्लाखौ दिन्थिनो नागिरदों। आरो फैसानि टेनसन लाखानाङा, जोंहा बिराद फैसा दंखायो। नोंनो जेसेबां रां नांगौ बै रांखौ नोङो दाबि खालामनानै मोनखागोन, आरो जों बिनो हागोन ना। बेबायदि अफारखौ नों आरोबाव मोननाय नङा, बेनिखायनो सानै हयै बुंखादो दानो नांगौबा नांगौ होननानै। नङाबा आरो बेबायदि अफार नोङो मोननो नंला आरो। नांगौलै नांगौ, मानो नाङा जालाबायनो। सिख्लाया मोजाङानो जा गाज्रियानो जा, खालि 1 लाख 2 लाख रां हरगोनबानो आं राजि जाखाबाय। जुदि रां हरा होनबा आं खिन्थु जाया दै। हरगोनलै हरगोन, नोंलाय मा टेनसन लादों? सिख्लानि बिफायाथ' दाख्लैनिफ्राय बुंगासिनो दङ, सोरबाफोर लाङोब्ला 2 लाख 3 लाख नङा 5 लाखबाबो हरोनो। नंगौ नामा? दे होमबालाय सिख्लानि बिफाखौ खोन्थाहरदो। होमबालाय मागो दमासि जाखांना नायनो थांसै नामा? जागोन दे जागोन, मागो दमासि जाखांनानै थांसिगोन जों। सिख्लायासो मायबाफोर रिजेक्टफोर दङ नामालै? गैया बुरबक, मानि मा रिजेक्ट खालाबायनो।